जिसु ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना जाय मानसिखौ समाजा बयनिख्रुइबो पापिसिन होननानै सानो बेबादि सुबुङानो जिसु ख्रिस्टनि सासे बयनिख्रुइबो फोथायजाथावनासिन सेला जादोंमोन बिथांखौ नोंथांमोना मोनथिगौना जाया रम दैदेनगिरिफोरनि थाखाय रम सरकारफोरनि थाखाय मासुल खाङोमोन टेक्स कालेक्टर जानानै नाथाय बेबायदि सुबुङानो फैयै फैयै मोनसे समाव गावनि थैजों गाहाम रादाबखौ साखि होदों डेट मीन्स जिसु ख्रिस्टखौ साखि होदों अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन गोसोखांगोन जाया जिसु ख्रिस्टजों सायख'जादोंमोन 12 सेलाफोरनि गेजेराव आरो जाया मोनसे गोथार बोसोनखौ लिरदोंमोन जाय गोथार बोसोना दिनैबो बुहुमनां दङ आरो बे गोथार बोसोननि गेजेरजों जि गोथार बोसोनखौ इसोरनि आत्मानि गेजेरजों गोथां हांनि गेजेरजों लिरदोंमोन बेखौ फरायनायनि गेजेरजों दिनैनि रोजा रोजा सुबुंफोरा लाख लाख सुबुंफोरा बासायजागासिनो दङ नाथाय बिथांनि थैनाया गोबां दुखु नांथावनामोन जायफोरा दिनै बिनि जारिमिनखौ मोनथियो बै जारिमिन मोनथिग्राफोरा मेगन मोदै गनो गोनां जायो आरो जारिमिनाबो दुखु मोननो गोनां जायो बेबायदि दुखु गोनां जिउ हगारनो गोनां जादोंमोन आरो बे जारिमिनानो जादों अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि 12 सेलाफोरनि गेजेराव सासे जायनि मुङा माथाय जायखौ एसामिसाव मथि होननानै बुंदों जायखौ इंराजि रावाव इंलिश रावाव मेथ्यु होननानै बुङो बेनि जिउ जारिमिनखौ बुंनो थांगासिनो दङ आरो बिथांनि थैनायनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन दिनै नोंथाङा गेदेर आशीर्बाद मोनगोन आरो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैगोन बेजोंनो लोगोसेयैनो जारिमिनखौ बेखेवनायनि सिगाङावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों आंनि बे ख्रिस्टियान रादाब आरो बोसोनाव अनजाग्रा नायगिरिफोर लोगोसे खावलायबावदों सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे लाइकखौ होनो दाबावसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोबां समाव लाइक होलांनो थाखाय बावनानै थायो दा बेवहाय मोनसे लाइक होदो नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ बनायनो थाखाय लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो बेवहाय लाइक होनो दाबाव दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जोङो बे जिउ जारिमिनखौ नायलांदोनि जेरावहाय गोबां दुखु नांथावना जारिमिनफोरा हाबनानै दङ अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना मोनथिगौना जायखौ जोङो माथाय होननानै बुंदों मथि होननानै बुंदों मेथ्यु होननानै बुंदों बिनि गुबै मुङा जादोंमोन लेभि बियो जिहुदी नखराव जोनोम जानाय सासे सुबुंमोन जि जारिमिन लिरगिरिफोर दङ गोरों गोराफोर दं बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जि मथिनि एबा माथायनि जायगा दङमोन जोनोम जायगा दङमोन बे जाहैबाय गालिलनिनो साखाथियाव बिनि जोनोम जायगाया दङ नाथाय बबे थि जायगा बे थि जायगाखौ जारिमिन लिरगिरिफोराबो दिन्थिनो हायाखै नाथाय बेखौ हमनानै लानाय जादों दि जे बियो गालिलनि साखाथि ओनसोलनिनो सासे सुबुंमोन होननानै मोनथिहोदों आरो बे मेथ्युनि बिसय एबा माथायनि बिसयनो माथाय 9:9 सिरियाव ओरैहाय बुङो जिसुआ बे जायगानिफ्राय थांनानै माथाय मुंनि सासे मानसिखौ खाजना नाजावग्रा न'आव जबाय थानाय नुहैबाय आरो बिखौ नुनानै जिसुआ होनबाय नों आंनि उन फै लिंजामारनो माथायाबो सिखांनानै जिसुजों थांफाबाय जिसु ख्रिस्टजों लिंजायैनि आवगायाव एबा जिसु ख्रिस्टखौ मोनैनि आवगायाव माथाया सासे टेक्स कालेक्टरमोन फैसा खांग्रामोन जायखौ जों महलदार होननानैबो बुङो माथाया सासे टेक्स कालेक्टरखाय फैसा खांग्राखाय महलदारखाय मानसिफोरा इहुदिफोरा माथायखौ गाज्रि नोजोरजों नायोमोन इहुदिफोरा बुङोमोन दि बियो सासे देशद्रही बियो सासे पापी बियो सासे भ्रष्टसार बियो थगायसुला बियो थगायग्रा होननानै गोबां मानसिफोरा माथायखौ मुगैयोमोन आरो समाजनि मानसिफोरा बेखौ नायनो बायोमोन आरो रावबो राब्बिफोरा एबा फोरोंगुरुफोरा दैदेनगिरिफोरा माथायनि न'आव थाङामोन मानोना बियो सासे पापी बियो टेक्स कालेक्टर बियो सासे थगायसुला थगायग्रा बेयावहाय रावबो धोरोमगुरुफोरा माथायनि न'आव थाङामोन नाथाय जाय न'आव रावबो समाजनि मानसिफोरा थांनो हास्थाया थाङाखै धोरोमगुरुफोरा थाङाखै सुबुंफोरा थाङाखै नाथाय जिसु ख्रिस्टआ बै नखराव सहैबाय माथायनि न'आव मोनहैबाय जिसु ख्रिस्टआ माथायखौ लोगो हमनानै केबल मोनबाल' सोदोब बुंदों बे मोनबा सोदोबानो जादों नों आंनि उन फै येस अनजाग्रा नायगिरिफोर जिसु ख्रिस्टआ माथायखौ लोगो हमनानै बे सोदोबखौनो बुंदों नों आंनि उन फै आरो लिरनाय दङदि बे गासै बाथ्राफोरखौ खोनानानै माथाया न' होननानै बुङाखसै ना होननानै बुङाखसै बियो थोंजोङैनो गसंबाय आरो जिसु ख्रिस्टनि उन थांफाबाय जिसु ख्रिस्टनियाव माथाया फिन सोंलु सोंफिनासै जेबो सोंलु खालामाखै आं बहा थांनांगौ मा खालामनांगौ बेफोर गासै सोंलुफोरखौ बियो खालामाखसै आरो माथायनियाव जेबो बाहाना गैयामोन नाटक ड्रामा गैयामोन जे आं
थांथ'नो हानाय नङा, आं गाबोन थांगोन, दान्दिसे समनि उनाव थांगोन, बेफोरबायदि ड्रामाबाजि बाथ्राफोर गैयामोन एबा बेफोरखौ खालामाखैमोन। आरो जेबो लेजि खालामनायनि बाथ्रा गैया, दान्दिसेनि उनाव आं सिखांगासिनो दङ, आंनि बे खामानिखौ फोजोबनानै थांगोन, बेफोरबायदि गैया। इमिडियेटलि जेब्ला जिसुआ लिंबाय अब्लानो बियो सिखांबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, जेब्ला मथिया जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थांफाबाय, बै समाव मथिनि गोबां खामानिफोरा नागारबोजादोंमोन। बेखौ नोंथांमोना थर खालामदों ने? जेरैहाय मथिया फैसाखौ नागारनानै फैबाय, बियो सासे टेक्स कालेक्टरमोन, फैसा खांग्रामोन, बिनि आखायाव गोबां फैसाफोर थायोमोन आरो गोबां फैसाफोरखौ मोनोमोन बियो, नाथाय बै फैसाखौ बियो नागारबोबाय, बै रांखौ धोन दौलतखौ नागारबोबाय, बियो पस्टखौ नागारबोबाय, बिनि बिबानखौ नागारबोबाय। बिनि बिबाना मामोन? बे जाहैबाय सासे टेक्स कालेक्टर जानानै फैसा खांग्रा मोनसे बिबान दङमोन, बै बिबानखौबो बियो नागारबोबाय, बै पस्टखौ नागारबोबाय। आरो बेजोंनो लोगोसे बियो नागारबोबावबाय पावार, साक्ता, बोलोखौ नागारबोबाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर, पावार दङमोन बेहा, बेनि आखायाव टेक्स कालेक्टरनि पावार दङमोन, बै पावार गोहो बोलोखौबो नागारबोबाय। बिनि उनाव रैखाथि गोनां जिउखौबो नागारबोबाय। येस, रैखाथि गोनां, जेरावहाय बियो फैसा खांनानै बिनि जिउआ मोजां लाइफआव दङमोन, मोजां कम्फर्टेबल लाइफ दङमोन, बै सुरक्षित जिउखौबो, सिकिउर्ड गोनां जिउखौबो नागारबोबाय। बेफोर गासैखौ नागारनानै जिसु ख्रिस्ट'खौ सायख'बाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय आरो जिसु ख्रिस्ट'नि उन उन थांबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोना मोनथिगौना, सानसेखालि माथाया जिसु ख्रिस्ट'नि थाखाय मोनसे जानायनि फारिलाइ खालामदोंमोन, जायखौ जोङो माथाइनि 9:10 सिरियाव मोननो हागोन। आरो बे जानायखौ नुनानै गोबां फरिसीफोरा गोबां बाथ्राफोर बुंदोंमोन। आरो बै धोरोम गुरु एबा फरिसीफोरनि बुंनाय बाथ्रायानो जादोंमोन दि नोंसोरनि गुरुआ पापी सुबुंफोरनियाव मानो जायो लोङो होननानै बेबायदि मोनसे सोंलुखौ खालामदोंमोन। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन एबा फिननाय होदोंमोन, आङो धोरोमियाफोरनि थाखाय फैयाखै, नाथाय पापी सुबुंफोरनि थाखायसो फैदों होननानै जिसु ख्रिस्ट'आ रोखा रोखायै बुंदोंमोन। आरो जिसु ख्रिस्ट'नि बै बुंनाय बाथ्राखौ माथाया बुजि मोनबाय जे जिसु ख्रिस्ट'आ धोरोमियाफोरनि थाखाय नङा, नाथाय पापीफोरनि थाखायसो। आरो जि बासायजानाय, बे बासायजानाया मोजां जानायनि गेजेरजों नङा, नाथाय बासायजानाया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जायो, बेखौ माथाया बुजिनो हाबाय बै सानखालि। जिसु ख्रिस्ट'हा गोबां सेलाफोर दङमोन, नाथाय गोबां सेलाफोरनि गेजेराव 12 सेलाया जिसु ख्रिस्ट'नि थाखाय गोनांथिसिनथारमोन आरो बिसोरखौ बाहायदोंमोन। आरो बिनि गेजेरावनो माथाइखौबो बे 12 सेलाफोरनि गेजेरावनो सायख'बाय, जायखौ जोङो माथाइनि 2:2-4 सिरिसिम मोननो हायो। जाय माथाया मोनसे समाव पापीमोन, बे पापी सुबुङानो इसोरजों लोगोसे जिसुजों लोगोसे थानानै जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावग्रा जाबाय, जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ गुबुननो होग्रा जाबाय। दानाब्ला माथाइनि जिउआ गोदोनि बायदि नंलिया, दायो बियो सोखानानै होग्रा जाबाय, जिसु ख्रिस्ट'नि मुङै, इसोरनि मुङै गुबुनखौ बेरामफोरनिफ्राय सोखानानै होग्रा जाबाय। बियो दानाब्ला गाहाम रादाब फोसावग्रा जाबाय, दानाब्ला बियो सोमोनांथाव खामानिफोरखौ मावग्रा जाबाय, दानाब्ला बियो गाज्रि जिउफोरजों दावहा नांग्रा जाबाय। गोदो मामोन, दायो माबायदि जाखो? माथाइनि जिउआ कमप्लिटलि सोलायबाय। आरो माथाया गोथार आत्मानि दैदेनजानायनि गेजेरजों माथाइ लेखाखौ लिरबाय, जायखौ दिनै जोङो फरायो, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि जिउनि बाथ्रा, जिउ जारिमिन आरो बिनि उपदेश आरो बिनि बलिदान होनाय, जिसु ख्रिस्ट'आ जे बलिदान होबाय, बे गासैखौबो बेरखांहोजोब्बाय। गोथार आत्मानि दैदेननायनि गेजेरजों जि लेखाखौ लिरदोंमोन, बे जाहैबाय खासकरि जिहुदि सुबुंफोरनि थाखाय लिरदोंमोन, नाथाय बियो दिनै गासै बुहुमनि थाखाय जाबाय। आरो बे लेखायाव जिसु ख्रिस्ट'आ जे इसोर, बेखौ मोजाङै बेरखांहोदों। आरो इसोरा माथाइ लेखाखौ माथाइनि गेजेरजों जेरैबायदि लिरहोबाय, बे लेखाया दिनैसिमबो गोथार जानानै दङ। आरो बे लेखानि गेजेरजों बुहुमनि गोबां मानसिफोरा बासायजागासिनो दङ आरो सैथोखौ मोनथिनो हागासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, माथाइनि जिथु दुखु नांथावना थैनाय, बै थैनायखौ जोङो बाइबेलाव नागिरब्लाबो मोननाय नङा, नाथाय माखासे जि जारिमिन लेखाफोर दङ, बै जारिमिन लेखाफोरावसो मोननो हागोन। नोंथांमोननो डाउनावहाय आं बुंलांगासिनो दङ, दा बेवहाय भिडिअ जोबजासिम आंजों लोगोसे थाबाय थागोन। माथाया गाहाम रादाबखौ बबे बबे जायगाफोराव गाहाम रादाब फोसावनानै गालांखो एबा गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन, बेनि एसे नोंथांमोननो होनो हास्थायदों। बे जाहैबाय इथिय'पियायाव बियो गाहाम रादाब फोसावहैदोंमोन, फारासाव फोसावहैदोंमोन, पार्सियायाव फोसावहैदोंमोन, आरो लोगोसे जोंनि भारतनिनो साखाथि फाखाथि जायगाफोरावबो फोसावदों होननानै जारिमिना फोरमायो। आरो बेफोर बाथ्राफोरखौ, बेफोर जारिमिनफोरखौ जोङो चार्च इतिहासाव मोननो हागोन एबा चार्च UCBS आव मोनगोन, आरो लोगोसे फक्सेस बुक अफ मार्टियार्स, केथलिक एन्ड अर्थ'डक्स ट्रेडिशन्स, बेफोर लेखाफोराव मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मथिया जे गाहाम रादाब फोसावदोंमोन, बै गाहाम रादाब फोसावनाय जायगाफोराव मानसिफोरनि थासारिफोरा माबायदिमोन? बे जाहैबाय जेरावहाय मुर्ति पुजा खुलुमबाय थानाय जादोंमोन, बै जायगाफोराव बियो गाहाम रादाब होदोंमोन।
आरो जि जायगाफोराव जादु टना जादु खालामनायनि बाथ्राफोर बेफोरबायदि सोलिबाय थायो, जादुनि खामानिफोर सोलिदों, बैफोरबायदि जायगायाव गाहाम रादाब फोसावदोंमोन। आरो जि जायगाफोराव गोबां हिंसा, नांज्लाय खमज्लाय, बुथारज्लायनाय, बैफोरबायदि जायगाफोराव माथाया गाहाम रादाबफोरखौ होदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, फक्सेस बुक अफ मार्टियार्सनि बायदिब्ला माथाइनि जिथु थैनाय, बे थैनाया जाहैबाय जि मोनसे मोदाय खुलुमग्रा जायगा थायो, जि मोनसे थानसालि थायो, मोनसे बिधि थायो, जायगा थायो, बै जायगायावनो माथाइखौ सिथारनाय जादों होननानै फक्सेस बुक अफ मार्टियार्सआ बुंदों, बे लेखायावहाय लिरदों। बिखौ बै समाव सिखादों दानदों आरो जंजों सुदों, जंजों सुनानै सिखादों दाननानै गोबां गोब्राबै, गोबां दुखुनांथावनायै माथाइखौ सिथारदोंमोन। आरो माखासेफोरनि खुगा खुगा सोलिबोनाय बायदिब्ला, परम्पराफोरनि बायदिब्ला जे माथाइनि थैनाया ओरै जादों होननानैबो बुंदों, बे जाहैबाय माथाइखौ गोथां गोथाङै सावथारदों होननानैबो बुंदों। आरो माखासेफोरा बुङोदि माथाइखौ गोदोना थबस' दानस'नानै सिथारदों होननानैबो बुङो। अनजाग्रा नायगिरिफोर, माथाइनि जिथु थैनाय, बे थैनाया जाहैबाय गुबुन माबा मोनसे खामानिनि थाखाय, माबा मोनसे देश द्रोहनि थाखाय, माबा मोनसे गाज्रि खामानिनि थाखाय नङा। बे जाहैबाय बिसेसकरि गाहाम रादाब फोसावनायनि थाखाय, प्रसार खामानि मावनायनि थाखाय बियो सिथार जादों, आर'ज खालामनायनि थाखाय सिथार जादों, सुसमाचार गाहाम रादाब फोसावनायनि थाखायसो बियो सिथार जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टनि बुंनाया जाफुंबाय, जेरावहाय माथाइनि 14:25 सिरियाव ओरैहाय बुंनाय दं, मानोना जाया गावनि जिउखौ बासायनो हास्थायो बियो बेखौ खोमागोन, नाथाय जाया गावनि जिउखौ आंनि जुनै खोमागोन बियो बेखौ मोनगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोनखौ गोनो गोथोआव दोननो हास्थायाखै। माथाइनि जिथु थैनाय जारिमिन दं, बे जारिमिनखौ जों बबे लेखायाव मोननो हायो होननानै जेब्ला जों सोंलु खालामगोन, अब्लाना आं नोंथांमोननो खोन्थागोन। बे जाहैबाय जारिमिन माखासे लेखाफोर दङ, जेरैहाय फक्सेस बुक अफ मार्टियार्स होननाय, नोंथाङा बेयाव मोननो हागोन। आरो इउसिबियास चार्च हिस्टरि जि लेखा दङ बेयाव मोनगोन। आरो थामथियाव दङ जाहैबाय एक्स एन्ड मार्टिरिडम्स ट्रेडिशन आर्ली चार्च होननाय जि लेखा दङ, बेफोर लेखाफोरावनो माथाइनि थैनायनि जारिमिना दं। बेयावखायनो बेखौ जारिमिननि थैनाय होननानै बुङो, बाइबेलनिफ्राय होननानै बुङाखै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोङो माथाइनि जिउ हगारनायनिफ्राय एबा माथाइनि जिउ जारिमिननिफ्राय जों माखौ सोलोंनो हायो, बेखौ नोंथांमोननो आङो फंनैसो बुंनानै होनो हास्थायदों। सेथि बाथ्रा, गाहाम रादाब फोसावनाया सहस नङा। नैथि, सैथो फोथायनाया बेसेन बियो, सच्चा विश्वास कीमत मांगता है। थामथि, जाया फैसाखौ नागारबाय बियो जिउखौबो नागारबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, माथाइया दिन्थिबायदि जाया जिसु ख्रिस्ट'नि उन उन थाबायो बियो गावनि क्रुसखौ नागारनानै खारा। जाया मोनसे समाव थगायसुला मानसि होननानै मुं मोनदोंमोन, जायखौ मानसिफोरा मोनसे समाव मुगैनानै खुदै गारदोंमोन, खुदै मुजुदोंमोन, नाथाय दिनै बियो सोरगोआव मान होजानानै दोनदों। बिनि आखाइया गोथार गाहाम रादाब लेखाखौ लिरबाय आरो बिनि थैनाया गासै बुहुमाव जिसु ख्रिस्ट'नि साखि जाबाय, गाहाम रादाबा फोसाव जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै सोंलुआ बे नङादि जे माथाइया माबायदि थैखो, बे सोंलु नङा, नाथाय दिनैनि सैथो सोंलुआ बेसो जागोन, मा दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थांनानै थानो आरो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थैनो थाखाय जों थामथिम दङ ने? नोंथाङा जोबनायनि बे सोंलुनि फिननायखौ माबायदि होनो सानो अनजाग्रा नायगिरिफोर? नोंथाङा कमेन्टआव मोन्थिहोदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। थारैनो माथाइनि जिथु जिउ जारिमिन, बे 10 मिनिट एबा 13 मिनिट भिडिअनि गेजेरजों फोजोबबाय। गोबां गोलाव जारिमिन, अब्लाबो गुसुं समनि गेजेराव फोजोबबाय। मिजिंथिदों नोंथांमोना माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैदों आरो आशीर्बाद मोनदों होननानै। आरो लोगोसेयैनो बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों एबा आंनिफ्राय मोन्थिहोनो हास्थायदों, जोंनि गेजेराव गोबां गोरों गोरा सुबुंफोर दङ जायफ्रा जारिमिननि बाथ्राखौ गोबां मोजाङै मोन्थिगौ। जुदि आंनि बुंनायाव, बे जारिमिननि बाथ्रा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ फेंहरगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव बेनो, सोरबा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम दाबाव आरो लाइकखौ होथारनो थाखाय दाबाव, आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।